तामुलपुर जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंगोन। फैगौ एप्रिल दाननि 27, 28 आरो 29 अक्ट'खालि तामुलपुर जिल्लानि कसुबारियाव बे बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनाय जागोन आरो बे जथुम्मानिनो जोबथा सानखालि थामहिनबा 29 अक्ट'खालि भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा गिबि खेबनि थाखाय बे जथुम्मायाव बाहागो लाफैगोन। बेखौनो लानानै दिनै बर' थुनलाइ आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि मासिगिरि धर्म नारायण दासनि आफाद सामलायनायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो आरो बे सावरायमेलाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहारारि प्रसान्त बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि इएम एमसिएलए तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि, तामुलपुर जिल्लानि एसपि भारत रौनिया हान्जा, तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिडिअ आरो 10थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि दालाय आफादफोराबो बे मेलाव बाहागो लायो। 10थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया तामुलपुराव फैगौ 27, 28 आरो 29 अक्ट'आव खुंनो थाखाय लानाय जादों। दा बर' थुनलाइ आफाद होनना बुङोब्ला दुलाराय बर' माहारिनि थाखायनो जोङो बयबो मोनसे मोजां खौरां। बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ बयबो नेनानै थायो, बबेयाव जागोन, माब्ला जागोन। दा देग्लाय बियो तामुलपुराव जागोन, जेरावनोखि पुरा आसामनिनो मोनसे सेन्टार प्लेस, मिडिल प्लेस मोनसे। दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागोन। दा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नांगौ जिखिनि बेबस्था बेखौ खालामबाय थानाय जादों। दिनै बेवहाय आसामनि स्पिकार बिथाङा फैनानै बिनि बायदिसिना हाबाफारिफोरखौ खौरां लादों आरो जों मिजिंथिदों जे जोङो गाहामैनो गाहाम खुंफुंनो हागोन आरो बे जथुम्मायाव भारतनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया जेला फैगोन बियो आरोबाव मोनसे हिस्ट्रिक जागोन होननानै आं सान्दों। मानोना भारतनि फार्स्ट सिटिजेना फैनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानानै बिथाङा बिबुंथि होलांनाय लोगो लोगोनो जोंनि थुनलाइ आफादनि मर्यादाया आरोबाव गोजौआव थांगोन। बे सारा भारतआवनो बयबोजोंबो मिथिजानाय मोनसे अबस्थायाव फैगोन। दा बिनि थाखाय गोलाव सम जोङो लामा हान्थिनो गोनां जादों। बर' थुनलाइ आफादा गोबां संघातनि गेजेरजों फैनानै गोबां दिनै लेखा लिरनायनिफ्राय लानानै रिसार्च खालामनायनिफ्राय लानानै बर' राव थुनलाइखौ जौगानायनि गोबां खामानि मावबाय। दा बे आफादनि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनायाव तामुलपुर ओनसोलजों लोगोसे खाथि खालानि गासैबो जिल्ला, गासैबो सुबुंफोरा बेखौ मदद खालामगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो अबंलावरिनि अननायाव बै सानथामा बोथोरा मोजाङै थागोन आरो जोङो जथुम्माखौ बर' थुनलाइ आफादनि मिरुआ हास्थायनाय बायदियै गाहामैनो गाहाम खुंफुंनो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। एप्रिल दाननि 27, 28 आरो 29 खालाराव खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जाबाय। दिनै तामुलपुराव थानाय कसुबिलाव जोङो बर' थुनलाइ आफाद, बानजाय आफाद, बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकारनि स्पिकार बयबो बेहाय बाहागो लाफैदों। इन्डियान आर्मि आरो पुलिस फायखिफोराबो बेहाय बाहागो लाफैदों। थामहिनबा गासैबो थाखोनि साखाफाराखौ दिनैनिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो जोङो थांखिनाय खालारावनो बे जथुम्माखौ आबुङै खुंनो हागोन होननानै जोंहा गोख्रों फोथायनाय दङ आरो जों मिजिंथिदों तामुलपुरबासि रायजो राजाफोरनि मददजों जों बे जथुम्माखौ आबुङै खुंफुंनो हागोन आरो बे जथुम्माया बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन। मानोना बेयाव हादरगिरिया गिबि खेबनि थाखाय फैगोन आरो हादरगिरिजों लोगोसे जोङो आसामनि जेसेबां थागिबि हारि हारिसाफोर दङ आरो बे थागिबि हारि हारिसाफोरनि थुनलाइ आफादफोर, थुनलाइगिरिफोर आरो गेदेमा समाज दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बे जथुम्मायाव हांख्रायगोन। दा बे हिसाबै बर' थुनलाइ आफादनि 61थि बे कसुबिलाव जानो गोनां जि जथुम्मा, बे जथुम्माया मोनसे जारिमिनारि जथुम्मा हिसाबै गनायजागोन, बेखौ जों आसा खालामदों। गिबि बाथ्राया जाहैबाय बे जथुम्मानि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव आथिखालाव जि रोखोमनि मोनसे गोरोबलायनो हायै बायदि थासारि फैदों, बेफोर गासैबो जेंनाफ्रा जाहाथे सुस्रांजागोन बेखौ जों मिजिंथिदों। बे जथुम्मायाव बयबो खौसे राजखान्थियारि फारागथि लायालासिनो बाहागो लागोन। बे जथुम्मायाव जोङो सोलोंथाइनि गासै बिथिङारि जेंनाफोरखौ जों सावरायनो हागोन आरो बे जथुम्मायावनो आसामनि गिबि मन्थ्रियाबो फैगोन आरो आसाम सरकारनिफ्राय बिथांमोननि जि मावथांखि बर' राव थुनलाइखौ लानानै बा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव बेफोर गासै बाथ्राफोरखौ रायजो नाङै बिथांमोना फोसावगोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददआ थागोन, बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिटिआरनि 6 पइन्ट दफाफोरखौ मावफुंनाय आरो लोगोसे NEP बेखौ बे बर' रिजनाव मावफुंनायनि बेलायाव जों मावथांखि लानो थाखाय नाजागोन आरो मोनसे गोजोनथाव रादाब, बे जथुम्मायावनो जोङो बर' रावखौ मोनसे डिजिटाइज फर्माव लांनायनि मोनसे मावफारिखौ जाफुंसार महर होनो नाजागासिनो दङ
आरो गांसे गोदान सानसेयारि रादाब बिलाइबो बर' रावजों ओंखारनायनि मोनसे साखाफारा सोलिगासिनो दं गासिबो थिग रोखोमै जाहैजोबोब्ला बे जथुम्मायावनो बेफोर गासै माने जाथायफोरा मोनसे नुसारनाय महर मोनगोन बेखौ जों हास्थायदों आफादनिफ्राय बर'नि थामथि गोरोबथाखौ लानानै माब्लाबाबो जोङो बे मोनबो खेंफोरथि होबोआखै आरो जों अजदबो होआखै बेखौ लानानै आरो बर' थुनलाइनि लेङाइ आफादगिरि सासेया बे माने बिजिरसालियाव अजद होनायनि बाथ्राया दिनै ओंखारदों दा बिथाङा नाथाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गनायथि लानानै बे खामानिखौ मावाखै बा जोंखौ मिथिहोआखै आरो बेक्तिगतभाबै जुदि बिथाङा बे पदक्षेपखौ लादोंब्लाबो बिनि सायाव बिथाङा जोंनो बर' थुनलाइ आफादनो खेंफोरथिखौ होनांगोन आरो बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि जि नेमखान्थि दङ बे नेमखान्थि मथे जोङो बर' थुनलाइ आफादनि जथुमाव बे आयदाखौ सावरायगोन आरो नांगौ रोखोमनि जों बेबस्थाखौ लागोन बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन